मोनसिन सिब्राय इंलिश स्कुलाव खुंदों गार्जेनफोरनि लोगो हमलायनाय हाबाफारि। चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिन सिब्राय इंलिश स्कुलाव दिनै गार्जेनफोरनि लोगो हमनाय हाबाफारि बानजायदों। चिरां जिल्ला बेंटलाव थानाय मोनसिन सिब्राय इंलिश स्कुल एबा बाथौ मिशनाव दिनै फरायसालिखौ साबसिन हामसिनै जौगाहोनो हानायनि थांखिजों फरायसाफोरनि बिमा-बिफाफोर आरो फरायसालिनि कमिटि आरो फोरोंगिरिफ्रा जुथायै 2025-26 मायथाइनि गार्जेन मिटखौ मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बानजायो। खौरां बिजोङाव फरायसालिनि गोरायुं अशोक बसुमतारिया फरायसा फरायसुलिखौ मोजाङै जोथोन लाखिनाय आरो फरायसालिनि मोजां सुबिदाफोर दं होनना फोरमायो। लोगोसे गोदान मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं होनना फोरमायबावो। 2025-26 मायथाइनि बोसोरारि जे गार्जेन मेल बेखौ दिनै लागासिनो दङ। बे गार्जेन मेलनि गेजेरजों जोङो जोंनि फरायसालिया इयुनावहाय बा थांनाय समफोरावहाय जोङो बे फरायसालिखौ गायसननानै जोङो माबायदि जों रिजाल्ट होनो हादों, माबायदि जोङो फरायसाफोरनो जोङो मोजां मोनसे खाबु होनानै गावनि जिउखौ इयुनावहाय गसंथानो हानाय बा समाज हारि बा न'खरखौ दानो हानायनि थाखाय गासै बिथिङाव अलराउन्ड डेभेलपमेन्ट खालामनांगौनि थाखाय बे फरायसालिखौ मोनसे बाथौ आफादा गायसनदों। 1993 मायथाइनिफ्राय लानानै 2026-27 मायथाइयावहाय 33 बोसोर जानो थांगासिनो दङ। आङो बे फरायसालियावहाय गोरायुं हिसाबै गोदान आङो जिखिनि नुफैदों, बे फरायसालिया मोनसे मोजां मिथिंगाजों मोजां मिथिंगायाव बा मोजां कम्पाउन्डआवहाय मोजां केम्पासावहाय गायसनजानाय बे मोनसे फरायसालि, प्राइभेट फरायसालि इंराजि बिजोंनि। दा बे फरायसालियाव गार्जेन बिथांमोनखौ आं खावलायनो सानदों, नोंथांमोनहा बे फरायसालियाव गाव गावनि गथ'फोरखौ फोरोंनानै मोजाङैनो गोग्गो सोलोंथाइखौ मोननो हागोन, गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हागोन। बेजों लोगोसे आखल आखु दानाय गासै बिथिंखौनो नोंथांमोनहा सोलोंनो हागोन। आरो बे फरायसालिया बेंटल हाथाइनिफ्राय खोला फारसे बारा गोजानाव नङा, थांलाय फैलायनि सुबिदा दङ। बियो चिरां जिल्लायाव फसंजानाय। दा बे हिसाबै आङो गोदान बोसोरनि थाखायबो नोंथांमोनखौ आं खावलायहरनो सानदों, जिहेथु 2026-27 मायथाइनि गोदान बोसोरनि मुं थिसननाय जे फर्म फिलआप खालामनाय जे खामानि बियो सोलिगासिनो दङ, बेखौ जों हरगासिनो दङ। UKG-निफ्राय LKG-निफ्राय लानानै थाखो 9सिमनि मुं थिसननाय बिनि फर्म बा बेखौ आर'ज बिलाइखौ जों गथायहरगासिनो दङ। गोसो गुदुं फरायसा आरो गार्जेन बिथांमोनहा फर्मखौ लांफैनो हागोन स्कुल आवारावहाय। आं बेजों लोगोसे आं खावलायबावनो सानदों जे जोंनि बे फरायसालियावहाय आलादायै बयस आरो गार्लसफोरनि थाखाय आलादायै हस्टेल दङ। आरो बेवहाय बे फरायसालियाव हस्टेलाव थानाय फरायसाफोरखौ जोथोन लानो थाखाय बाहाय मोजां जानायनि बेबस्था, संनाय खावनायनि बेबस्था, फोरोंनायनि बेबस्था, वार्डेननि बेबस्था बेवहाय दङ। गार्लस आरो बयसआव साफा साफा जों सुपारिनटेन्डेन्ट हिसाबै लाखिदों। आङो गोरायुं हिसाबै आंबो बेवहाय दंफायो। दा फरायसालिनि हस्टेलाव थानाय फरायसाफोरनि जे स्टाडि फरायनायनि सम बेखौ जों मोनथाम खानानै होदों, फुंबिलि, बेलासि आरो मोनाबिलि। बेवहाय जोङो फोरोंगिरि बिथांमोनखौ जायफ्रा बाव थायो बिथांमोनखौ सम मथे जोङो नोजोर लाखिनो थाखाय फरायनाय समावहाय स्टाडि टाइमाव मदद खालामनो थाखाय जों बिथांमोनखौ थिसनना होनाय जायो, रुटिन हिसाबै जों थिसनना होनाय जायो। आङो प्राय थाफानानै नोजोर लाखिबाय थायो, सोर फरायसाया माबायदि फरायदों फरायाखै, बा फोरोंगिरिफ्रा गावनि डिउटिखौ पालन खालामदोंना खालामाखै बिनि सायाव नोजोर लाखिनाय जायो। क्लासनि बेलायावबो जों स्कुल आवाराव फोरोंगिरिफोरनि एटेन्ड जानाय जायै, फोरोंगिरिनि दायथ' फोरोंगिरि हिसाबै फोरोंगिरिया गावनि दायथ'निफ्राय एरायनानै थादों नामा बेफोर गासैखौ नोजोर लाखिनाय जायो, जाहाथे फोरोंगिरि बिथांमोनानो गासैबो फरायसाफोरनि जिहेथु सासे फ्रेन्ड फिलसफार गाइड जायो, बे हिसाबै फोरोंगिरिनावनो सासे गथ'नि रोंनाय रानाय आखल आखु दानाया गासैबो जिहेथु थानाय जायो। बे हिसाबै बिमा बिफाफ्रा जायफ्रा हस्टेलाव दैथायहरबाय बिथांमोनाथ' फ्राय माबोरै फरायनायनिफ्राय फैयो, बिथांमोना गाव गावनि दायथ'खौ पालन खालामनांगोन, मोजाङै नोजोर लानो जायफ्रा न'निफ्राय फैयो।
आङो दिनै नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायनो सानो जोङो जिबनाव जाफुंसारनो हायैनि जेबो बाथ्रा गैया मोनसेल' बाथ्राखौ जों गोसोआव लाखिनो नांगोन खस्थ' खालामनाय गोब्राब खस्थ' खालामनाय जों जेखि बाथ्रा बुङा मानो जेखि सावराया मानो मोनसे बाथ्राखौ जों जेब्ला गोसोआव लाखिनांगोन गोब्राब खस्थ' खालामनांगोन जों जेसेबां बाहाय फोरोंगिरिफोर दङ जेसेबां कमिटिनि बिबानगिरि बिथांमोन दङ फरायसाफोरनि बिमा बिफा दिथागिरि बिथांमोन दङ जों गासिबो समाजनि सिबियारिफोर दङ दैदेनगिरिफोर दङ समाज सेबकफोर दङ बिथांमोना ओनसोलखौ मोजाङै निजोमै लाखिनांगोन दावराव दावसि परिबेसनिफ्राय जोङो बेखौ एरायनानै लाखिनांगोन मोजां परिबेसावसो मोजां आबहावायावसो मोजां सोलोंथाइ मोजां आखल आखु दानो हायो बेखौ जोङो साफ्रोमबो समाजनि गासिबो दैदेनगिरि बा रायजो राजाफोरा बेखौ नोजोर लाखिनांगोन अब्लानो जोङो जौगासार जानो हागोन बा जोंनि फरायसालिखौ गुबुन जौगानाय बे सरकारि फरायसालिफोरजों लोगोसे जोंबो लांफानो हागोन बेखिनि